हाय फरायसाफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनेल। आंनि यूट्यूब चैनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। फरायसाफोर, दायो आं लाबोलायबाय 3 आरो 4 नि सानजाबफारि। सिगाङाव 1 आरो 2 नि सानजाबफारिखौ लाबोखांबाय आरो दा 3 आरो 4 नि सानजाबफारि। थारैनो गोसोआव लाखिनो गोनां। नंगौ, जों गोसोआव लाखिनांगोन आरो लाखिनो हायोब्लासो जोंनि थाखायबो मोजां। गिबियावनो 3 सानजाब 1 समान 3, 3 सानजाब 2 समान 6, 3 सानजाब 3 समान 9, 3 सानजाब 4 समान 12, 3 सानजाब 5 समान 15, 3 सानजाब 6 समान 18, 3 सानजाब 7 समान 21, 3 सानजाब 8 समान 24, 3 सानजाब 9 समान 27, 3 सानजाब 10 समान 30। फरायसाफोर, 3 नि सानजाबफारिया एसेनोसै। थारैनो गोसोआव लाखिथारनांगोन, अब्लासो जोंनि थाखायबो एबा गाव गावनि थाखायबो मोजां जायो। दानिया फैदो 4 नि सानजाबफारि। 4 सानजाब 1 समान 4, 4 सानजाब 2 समान 8, 4 सानजाब 3 समान 12, 4 सानजाब 4 समान 16, 4 सानजाब 5 समान 20, 4 सानजाब 6 समान 24, 4 सानजाब 7 समान 28, 4 सानजाब 8 समान 32, 4 सानजाब 9 समान 36, 4 सानजाब 10 समान 40। अब्ला फरायसाफोर, 4 नि सानजाबफारियाबो एसेनोसै। आरोबाव जों खनसे फरायबावदिनि 3 सानजाब 1 समान 3, 3 सानजाब 2 समान 6, 3 सानजाब 3 समान 9, 3 सानजाब 4 समान 12, 3 सानजाब 5 समान 15, 3 सानजाब 6 समान 18, 3 सानजाब 7 समान 21, 3 सानजाब 8 समान 24, 3 सानजाब 9 समान 27, 3 सानजाब 10 30। दानिया 4 नि 4 सानजाब 1 समान 4, 4 सानजाब 2 समान 8, 4 सानजाब 3 समान 12, 4 सानजाब 4 समान 16, 4 सानजाब 5 समान 20, 4 सानजाब 6 समान 24, 4 सानजाब 7 समान 28, 4 सानजाब 9 समान 36, 4 सानजाब 10 समान 40। अब्ला फरायसाफोर, दिनैनि 3 आरो 4 नि सानजाबफारिया एसेनोसै। आरोबाव 5 आरो 6 नि सानजाबफारिखौ नेक्स्ट भिडिअआव लाबोगासिनो। थारैनो फरायसाफोर, गोसोआव लाखिनो नाजा आरो गोसोआव लाखिनो हायोब्लासो जोङो गासै सानजाबनि अंकफोरखौ जोङो हानाय जाहैगोन। लोगोफोर, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो, अब्लाना गोदान भिडिअ हगारब्लानो मोननाय